खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTC बिसायख'थिनि गुदुंबार UPPL आरो BJP बे मोननै राजखान्थि दोलोआ फ्राय एखे मोन्थारखौ लानानै आगान सुरनायखौ नुनो मोननाय जादों गोजोन आरो मोननैजिद' हारि माहारिनो समान मोनथाय होनाय मोननैजिद' हारि माहारिनो समान मोनथाय होनाय आरो गोजोनखौ अरायनि थाखाय लाखिनायनि मोन्थारजों UPPL दोलोआबो मैया हानजा सरनाय हाबाफारि बानजायदों चिरांनि बासुगावआव UPPLआ खौसेथिनि हानजा सरनाय हाबाफारि लादों जेराव प्रमद बर'जों लोगोसे UPPL दोलोनि मावथि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों ओजोंहाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बिटिआरनि मोननैजिद' हारि माहारिनो समान मोनथाय होनायनि मोन्थोरजों बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों बिटिसिआव गासैबो हारिनो समान हानि मोनथाय होनायनि खोथा बुंदों गिबि मन्थ्रि बिथाङा बिटिसि गोरोबथा जानायनि 20 बोसोरनि उनावबो बिटिसिआव हाबनो हायाखै देहाया बिटिसिआव दंब्लाबो गोसोआ गैया मानोना बिटिआरआव मोनथाय मोनाखै थामथि थाखो हिसाबै सानदों आरो जोंहा हानि मोनथाय गैया नामा बेबायदि बिटिसिनि माखासे सुबुंफ्रा साननो गोनां जादों होननानै बिथाङा फोरमायथिदों बेनिखायनो बिजेपिनि सोरखार फैनाय लोगो लोगोनो गासैबो समान हानि मोनथाय मोनगोन मोननैजिद' हारि माहारिनि मादाव रावबो थामथि थाखोनि नोगोरारि थानाय नङा गासैबो सेथि नोगोरारि मोनगोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आरो गासैबो हारियानो हानि मोनथाय रावनि मोनथाय समानै मोनगोन होननानैबो बिबुंथि होबावो लोगोसे बिटिसिआव जों गोजोनखौ लाबोदों आं गिबि मन्थ्रि जानायनि उनाव बिटिआरआव सासेबो सुबुङा थैनो गोनां जायाखै गरसेबो गुलिनि सोदोब खोनायाखै आरो बमानि सोदोब खोनायाखै दिनै बिटिआरआव गोजोन फैबाय होननानै बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मख'नो गोनांदि बिटिसि दखल खालामनो थाखाय बिजेपिआ बारसोमदों फ्राय सानफ्रोमबो फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जादों गिबि मन्थ्रि बिथाङा मैयानि सानाव उदालगुरि जिल्लानि सिङाव खैराबारि भेरगाव ननै सेरफां बिटिसि बियाबाव फोसावदिं मेल खुंदों गिबि मन्थ्रि बिथाङा रां दाबिनो फैनानै हमजादों सान्थु ब्रह्म मुंनि सासे सुबुङा सासे थिखादारनिफ्राय 5 लाख रां दाबिदोंमोन सान्थु ब्रह्मआ रां लांनो फैनाय समावनो नुनमाटि पुलिस आरो बरमा पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों सान्थु ब्रह्मआ मिथिहोनाय बायदिब्ला सान्थु ब्रह्मआ नलबारि साप्लिकुसिनि थागिबि आरो सासे थिखादारनिफ्राय 5 लाख रां दाबि खालामदोंमोन सान्थु ब्रह्मआ गावखौ आलफा सिनायथि होनानै 5 लाख रां दाबिदोंमोन होननानै फोरमायथिदों उनाव बे जाथायखौ लानानै थिखादारा नुनमाटि पुलिस थानायाव थांनानै गसर हैनायनि उनावनो नुनमाटि पुलिस आरो बरमा पुलिसआ जथायै लोगो नांनानै सोलो खालामदोंमोन बेनि उनाव रां लांनो फैनाय समाव सान्थु ब्रह्मखौ हमदों नुनमाटि पुलिस आरो बरमा पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जाबाय फोरमायथिनाय बायदिब्ला सिगांबो गुबुन दायाव जेल जाखांनांबाय दुथां सान्थु ब्रह्मआ दाफिन थिखादार दुलुमनि दासनिफ्राय 5 लाख रां दाबिनानै पुलिसनि आखायाव हमजाबावनो गोनां जाबाय दुथां सान्थु ब्रह्मआ दावहा बिजेपिनि एमपि दिलीप सैकिया आरो इएम बिआर फेरेंगानि गेजेराव दावहा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो सिक्स शेड्युल जयैनो थानो हाया आरो बर' एसटि बिटिआरनि सुबुंफोर आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा गुवाहाटियाव हा बायनो हायोब्ला बिटिआरआव हा बायनो हायैनि जेबो खोथा गैया होननानै एमपि दिलीप सैकियाया बिबुंथि होनायनि गोहोमा दाबो जोबाखै बिटिआरआव UPPLनि दैदेनगिरिफोर जेरै गबिन्द बसुमतारी बिआर फेरेंगा बिथांमोनहा गोख्रोङै फिननायखौ होदों फारसेथिं प्रमद बर' बिथाङा बेनि सिङाव गोथौयै हाबनायनिफ्राय गोजानाव थादों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो दिलीप सैकियानि बुंनाय बाथ्रायाव फिननाय होनो गोब्राब मोनदों नाथाय बिआर फेरेंगाया गोख्रोङै फिननाय होदों एमपि दिलीप सैकियाखौ बिथाङा बुंथिदों दि एमपि दिलीप सैकियाया आसामनि जारिमिन जेबो मिथिया आरो बर'नि जारिमिना माबायदि दंमोन बेखौबो जेबो मिथिया एमपि दिलीप सैकियानाव राजखान्थिनि जेबो गियान गैया गावनि मुलाम्फानि थाखाय गोबां खोथा बुंनो नागिरो बर'नि साननाय हनायखौ लानानै बर'नि गेजेराव फारागथि लाबोनो नागिरदों आरो एमपि बिथांनि बेबायदि बुंनाया बर' ट्राइबेलनि बिखायाव देगार सुनाय बायदि जादों होननानै बुंथियो 30-40 बोसोरनिफ्रायनो बर'फ्रा असमिया नङा होननानै बुंनो जेरैबायदि गोनां जादोंमोन थिग बेबायदिनो दा बुंहोफिननो नागिरदों नामा होननानैबो सोंथि खालामो बिआर फेरेंगा बिथाङा ओजोंहाय एमपि दिलीप सैकियाबो गाव बुंनाय बाथ्राखौ गुबुन महर होनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों बिथाङा बुंथिदों दि आंनि बुंनाया बेसोमोनदि जों फैबाय थानाय समाव बिटिसिआव होस्रांगोन नाथाय गुबै थागिबिफोरखौ नङा मोननैजिद' हारि माहारिया ज' लोगो नांनानै माखासे मुस्लिमफोरनि हेंथा खामानि मावनो नांगोन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो सिक्स शेड्युल बे मोननैनि मादाव बबेया जोंनि थाखाय गाहामसिन जागोन आरो बबेया मोननैजिद' हारि माहारिखौ रैखाथि होगोन बे आयेननि गेजेरजों जों आगान बारायगोन बेखौसो आं बुंनो नाजादोंमोन होननानै फोरमायथियो एमपि बिथाङा
BTCआव ट्राइबेलनि हाखौ नन ट्राइबेलफोरनो होबाय थानायनि अजद बेगेटार अजदखौ लाबोदों दावराव देख्रेब नार्जारिया क'क्राझार 1 नं वार्डनि भीमदेव ब्रह्मनि हाखौ BTCनि लेन्ड एन्ड रेभिनिउ बिफाननि सेक्रेटारिया नन ट्राइबेल रनेन्द्र चन्द्र सरकारनो एलटमेन्ट होनो अर्डार होदों होननानै फोरमायथिदों। बेनि फाइलआ दा क'क्राझार डेभेलपमेन्ट अथ'रिटिनिफ्राय जोबथा गनायथि मोनोब्लानो हाया ट्रेन्सफार जासिगोन होननानैबो फोरमायथियो आरो बेबायदिनो ट्राइबेलनि हाखौ नन ट्राइबेलनो होबाय थानायखौ RTIनि गेजेरजों मिथिनो मोन्दों बा फोरमान जादों होननानै फोरमायथियो बिथाङा। BTCनि लेन्ड एन्ड रेभिनिउ बिफाना बियार फेरेंगानिनो नाथाय सोरखारनि गोबां खासाखौ नन ट्राइबेलफोरनो एलटमेन्ट होनाय जादों। बेंटल सार्कलनि सिङाव गंबाजद नखरनो नन ट्राइबेलनो हा एलटमेन्ट होनाय जादों। टंला सार्कलाव 250नि बांसिन नखरनो नन ट्राइबेल नखरनो सोरखारनि हाखौ एलटमेन्ट होनाय जादों। बेबायदिनो गुबुन गुबुन सार्कलावबो नन ट्राइबेलनो हानि एलटमेन्ट होनाय जादों होननानै फोरमायथियो बिथाङा आरो ट्राइबेलनि हाखौ नन ट्राइबेलनो होनायखौ बन्द खालामनो नांगौ। आयेन बायदियै 6 शेड्युलाव नन ट्राइबेलफोरा हा मोननो हाया होननानैबो बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। फिसौनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादों सासे बिबौआ। चिरां जिल्लानि भारत भुटान सीमा रुनिखाथायाव जादों बे जाथाया। फिसौनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादों 80 बोसोर बैसोनि सासे आबौआ। बेदर जानायखौ लानानै बिबौ फिसौनि गेजेराव गिबियाव दान्थे बिदान्थे जाग्रोदोंमोन। बेनि उनाव बांलांदों। उनाव फिसौआ बिबौखौ गाग्लोबनायाव बिबौआ जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय आबौनि मुङा जबा हेम्ब्रम 80 बोसोर बैसोनि आरो फिसौज्लानि मुङा तमा टुडु। फिसौज्ला तमा टुडुनि गाग्लोबनायावनो जिउ खोमानो गोनां जाबाय जबा हेम्ब्रमा। मोनसे भाइराल भिडिअ UPPLआव गुबुन गुबुन बिबान लानानै दैदेनबोनाय गजेन हायनारिया BJPआव हाबनानै दा UPPLनि हेंथा खोथा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों जाय भिडिअआ समाज बिजोङाव गोसारदों। बिथाङा बुंथिदों दि माखासे राजखान्थिनि फालांगिरिफ्रा BJPआव थाङोब्ला बर' हारिया जोबस्रांगोन होननानै बुंनो नागिरदों नाथाय गावसोरनि गन्थङाव दै हाबनायखाय BJPखौ रायदों होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि जुदि गोहो दङबा BJPनि अक्सिजेनखौ बोखारनानै ला। BJPनि अक्सिजेन लानानै सोरखार दानायखौ बोखारनानै ला। गाव जौ लोंनानै गुबुनखौ जौ लोंनो बादा होयोब्ला जागोन नामा होननानैबो बुंथियो। BJPनि अक्सिजेनजों गावसोरनो थांनानै दं आरो जोंखौ BJP दाख्लाम होननानै बुङोब्ला जागोन नामा होननानै बुंथियो। जों BJP खालामगोन होननानैबो गोख्रोङै बुंथियो बिथाङा जौसाङाव। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि आंबो बड'लेण्ड आन्दलन खालामदों। बड'फानि दैदेननायाव सोमावसारदोंमोन आरो जोबथेसालियावबो थांदोंमोन होननानै फोरमायथिदों। जौगानायनि बेलायावबो बुंथियो दि BTCआव दा जौगानायनि खामानिया मोसौ गारि बायदि खारदों जेराव गुबुनाव एर'प्लेन बास बलेर' स्कर्पिय' बायदिजों खारदों होननानै बुंथियो आरो हा पाट्टा होनायनि बेलायावबो आसामाव मिशन बसुन्धरानि 3.0 सौहैबाय नाथाय BTCआव मिशन बैसोमुथिया सेयावनो नांथानानै दङ होननानै बुंथियो आरो साख्रि बाख्रिनि बेलायाव आसामाव साख्रि होनाया जोब्बाय नाथाय बिटिआरआव दासो जागायदों होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेबायदिनो UPPLखौ थांखिनानै गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों बिथांखौ। आयेन बेरेखा देहा फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रोङै सेबनाय हाबा जागासिनो दङ रायजोआव। गुवाहाटियाव दाब दाब जायगायावबो गोख्रोङै सेबनाय हाबाखौ मावगासिनो दङ। बेनि उनाव जरहाटनि रिजर्ट आरो हमस्टेफोरावबो आयेन बेरेखा खामानि जानायनि हेंथायै गोख्रोङै सेबनानै माखासे दायनिगिरिफोरखौ हमनो हादों पुलिसआ। जरहाटनि रिजर्ट आरो हमस्टे सिलभार क्लाउड आरो मेगा रिजर्टआव सेबनानै माखासे सुबुंफोरखौ हमनो हादों। थांनाय 4 आगस्टनिफ्रायनो सानै लाइमोना गोमानानै दंमोन। बेखौ संदानानै जरहाटनि रिजर्ट आरो बे हमस्टेआव सेबनायावनो सानै लाइमोनफोरखौ उदां खालामनो हानायजों लोगोसे बे दायाव लोब्बा थानाय माखासे दुथांफोरखौ हमनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला सासे आइजोआ 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन सानै लाइमोनखौ बेरायहोनायनि मुङाव जरहाटनि बेफोर रिजर्टआव लानानै थांदोंमोन। बेनि उनाव आयेन बेरेखा खामानि मावनो थाखाय लाइमोनफोरखौ नारसिनदोंमोन होननानै फोरमायथिदों लाइमोनफोरा। बे दायाव आइजोजों लोगोसे माखासे दुथां सेंग्राफोर जायफोर बे खामानियाव लोब्बा दंमोन बिसोरखौबो पुलिसआ हमबाय। हमनानै कर्टआवबो लानानै थांनाय जादोंमोन नाथाय पुलिसनि गोरोन्थिनि थाखाय आइजोआ बेल मोननो हादों। मा जाहोननि थाखाय आइजोखौ एरेस्ट खालामनाय जादों बेखौ मख'यैनि थाखायनो बिजिरसालिया आइजोखौ बेल होनो गोनां जादों। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सौफैबाय जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासी आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो
सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आसराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि आराविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट MBBS MS अप्थालमलजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आसराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949966 दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों